there's no one else who loves me like you used to. Some days I'm not myself. There's no one I can turn to. Kokrajharaव get together आव थांनो ओंखारदों ओमफ्राय नै दा बरमा मोनफैबाय सानैसो लोगोफोर फैनो दंबावो बेखौ नेगासिनो बिसोर फैनायनि उनाव थांसिगोन आरो बरमा 2000 years later गोबां खस्थ'जों दासो स्टेसन फैबाय नै ओरैबायदि भिर दिनै माने बासफोराबो खालि गैया आरो मोनसेबो पुरा फुल गारि हांथोनो फैबाय जों जेनथेन दा नेगासिनो जों दा मोनफैबाय जों दा नै माबायाव दङ स्टेसनाव ओमफ्राय थांनो मोनथ'वाखैनो दाबो 9:28 जाबाय टाइमा दा थांगासिनो थांनानै नोंथांमोननो खिथिगासिनो So much later that the old narrator got tired of waiting and they had to hire a new one. बिराद गोबावनि उनाव दासो थांगासिनो नै बेबो बिराद गोथै बायदि ट्रेनानो स्पिड खारा थांगासिनो आं गेजेराव सदोंना बाहेरनि भिउखौ देखायनो हाथ'ला नोंथांमोननो पाब्लिक माबासो नालाय दासो बङाइगाव जांसन मोनफैबायलै गोबाव खस्थ'नि उनाव दासो लाखिना दंथ'यो नै दसे ब्रेक लाबाय ओमफ्राय थांफिनगासिनो र' फाइनेलि गोबां समनि उनाव वेलकाम फ्रम क'क्राझार वेलकाम टु मुसलपुर दा गासिबो मोनफैजोब्बायनो दिनै गुदुला Ngapain sekretari? Kebenar jeng nak saya outside teman-teman mana? Singa video mana ini sih over film mendeng mana yang beriba. Ready kalau nggak sini sini habisnya, urni jaga. Fungau Puri जाबोनाया नै दासो जानोसै नै माबा मोनसे सानसे रानबाय दिनै कलेजनि माबायावनो माबानि बाहेरावनो जागासिनो जों दा the next day. Good morning from Kokrajhar. जोंनो मैया नै थानो थाखाय रुम प्रोभाइड खालामदोंमोन बिदि गभर्नमेन्ट कलेजाव ओरैबायदि थाम्फैना एक सेकेन्डबो सान्थि गैया उन्दुनो दासो नै सोरांनायखाय थाम्फैया खारबाय नै एसे दासो सारिनखादों नै बाखिफोरा थांबाय नै रावबो गैला आं दासो उन्दुफिननो नागिरदों हराव उन्दुनो मोनाखैमोन माने आं नोंथांमोननो फुंनि नाजाराखौ एसे देखायनानै माने नैबे बेकग्राउन्ड आरोना ओमफ्राय बेखिजाय आं दा थांनो नागिरदों एसे माने लोगोफोरा थांजोबना दं दहायनो
माबाजोब्बाय आं दासो फैना फैदों आरो 1 hour later. Six hours later. The next day. So दिना प्रग्रामा जोब्बाय साननैनि थाखाय जादोंमोन प्रग्रामा ओमफ्राय जों दा थांनो ओंखारबाय गासिबो रेडि जाबाय फाइनाली जों दा थांनो ओंखारबाय जोंना थांगासिनो आं थांनायाव ब्लग बानायलायला नोंथांमोननो बेखिनियावनो आं बे ब्लगखौ फोजोबथ'नोसै नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामदो आरो चेनेलखौबो लोगोसे साबस्क्राइब खालामफादो बेखिनियानो